माबा दबसि रागजाबासो अ दानखायनो बायो ए गामसाखौ बाय थेबखांना लानो हाया होमबा जासिजोबगोन लोगोफोर गन्थंखै माने जागोन एकदम थास' बिराद दमा जायो गोबाव जाखाबायमोन दिनै होख्लायनानै फोरानालायसिलाय बहा खारना थायलायफैयो मा जाखो आरो मबाइलसो नायबाय थार' नोंखौ मा थिनदोंमोन साहा लोंखांनानै मबाइलसो नायबाय थादो ओइ नैखि पायखाराखि थालिर बिफां गोलैना दोङो दानफायनो होनाया मा जाखो न'आव गोलैथारनोसै हे साहा लोंखांदो दासो बखिनो हमबाय नामा सान्दुं जानोसै थाब मावाबा दानो माबा जागोन गरम जागोन फाय आसाफोराव दगजाद नामालै मावा मावगोन धैज्य हमनांगोन आं साहा लोंखांदो दासो फुंनि मबाइलसो नायबाय हर मबाइल आङो दे र' बखिबाय थाना आं मार राग मोनदों इदि बखिबाय थाबाय दे हाय खोनाफा हैद र' मावगोन ए खोमाखौ लाया नायनाय लिंबाबो नागिरायो इदिनो मावगोन थालाङा आंसो दा दोखो मावनांगोन दासो हागो दासो साहा लोंग्रोनि आं दे फाय आंबो मावफागोन खानिबो फाय साहाखौ लोंग्रोनि नोङो लोंखांबाय फाय साहा लोंखांना दसे जिरायना नामा मानसिया सेखा थेखा लादों फाय दे ओइ माइसि अख्रा बें गुवारिलाय मा ओरैनो थाबाय थानो नागिरथारो माने मुथुथे खान्थिखौ दोना नामा नोंसोर दसेबो दाननानै स्रां जाबा नोंहा नों थाबाय थानो मोनगोन मबाइल नायनाय थाबाय थागोन दानो नोंसोरो बुस्थुखौ मा असाइस नुदों असाइस नुदों माने सायाव गोलैहां जाना दं होमबा नोंसोर दानाय नांगो मानसि होनबाय थायो नोंबो मानसि थानानै इदिनो मानसि दाननांगौ आं दानगोन होनखाबा दसे धैज्य हमनांगोन ना फाय दे इमान लिंथाबाय थानांगोन नोंखो माबायदि मानसिलाय साया लोंखांबाय 9ता जानोसै नै बुगालायगोन मायबा थिनबाखिनि खाथियाव थानानै डिस्टार्ब होबाय थानानै दे बुगालायगोन सेखा लाबासिनो थांबाय दंनो हा मा सेखा लादो सेखा दानस'माया दानस'गोन नोंलाय मा बोरलै मानसि बखि दानिखो राग जासोदो मा राग जायो दसेनो दानख्लायजोब्बाय नायनाय माने आं फायस्ला बेयावनो ए बेखौ खारै माखा दानसिगोन गोलैजोबना थाबाय हे अखायस' रागान देनजाथार जानो हुवारिया नाय हाबा मावनांबा मावनाङाबालाय मिनि खुसि आरामथार दानख्लायजोब राग जाबासो अ दानखायनो बायो ए गामसाखौ बाय थेबखांना लानो हाया होमबा दा आंखौ बखिगोनसो इयो खारै जिरसिगोन आरो बेखौ ओइ जोंनि माबाखौ बिफांखौ इखि लांनांसिगौ र' बिफां फांसेखौ गैला मोखाङा खायलें खुलें जालायबाय रागा जोंबाय नायनि मावनांनायनि थालिर बिफाङानो गोलाव गोदो जाजोब्बाय ना मान बोथोर थान्दा मावनो हामो गरमबा हाया गावआनो दानस'दो मानो मा नायबाय थाखो दस दानस'नोला इनै फिस्लायबाय दानखांबाय आखाइखौ सुगोन नामा आखाइबो सु खामजानोसै yes ओंखाम मोनथ'वाखै मोनथ'वाखै इमान खस्थ' लिंनानै दाबो फुंनि ओंखाम जाया नामा मोनथ'वाखै होनदों माथो मोनथ'वाखै होनदों माथोलै जाथ'वाखैना संदो आङो है आं सानमोन बिबानथ' बानायना होनोसै नै आंनियाबो अरानो गोमोरजोबना थालायबाय ओंखामखौनो दाबो मोनजाया होनबा मोनजासिगोन दे मा मैगं सायदो थास' बिबारजों मा जागोन
लायना फैथां दाउ बेदरफोर हर फैसा आंना फैसा गैया मा फैसा गैया नोंनियावनो फैसा दंखाजोबो फैसा गैया आंनियाव दंफां फाननाय बेसां खस्थ' थालिर बिफां दानबाय नालेंखर फाननाय फैसा सब नोंनि आखायावनो दंजोबो है बिमानियाव मानो बिमा थास' बिबार गोजा जानो हाया ना बेदर गैयाबालाय थास' बिबार गोजा बहा जानांसै थास' बिबार फुला माने ना बेदरजोंसो खद ओंखामबो मोनजाला आथाफोरासो गरम जाजोब्बाय दैमाया बे मा जाखो फैसा लायनो थांनायामोन गोबाव थास' बिबारदो जानो अमा बेदर लायनो थांसै लोगोफोर अमा बेदर दिनै तारमाने थास' बिबारा जोबसिगोन नालाय दिनै लास्ट अमा बेदर जानोसै लाबो नोंखो फैसासो लायनो हरदो नों निजि हरनाय बायसा मानो बाथ्रा बुंदो आरो फैसाया साइड मारिदोबा थाव बाथौसोमोन फाल्थु सामबदा अमाया मोजां लाना फै गावनि फैसा बायसानो माबायासो अमाया मोजां अर्दार होबालायदो लोगोफोर नुदोना फैसाखौ लायनो हरदो आंनि फैसा जेन गावनि फैसासो अर्दारसो होबालायदो आं बना हरदो नालाय आं फैसा आरो फैसाया साइड मारिदोबा होख्लाय जागोन आरो मिथिखा नों हले फैसा बिराद लाखमाबाय थाग्रा जाखादो सिंग्रा जानो नै सिंग्रा लाबोनोब्रा आं अ माबा अ सिंग्रा जानोबा दानि फुङाव बिराद साफा थरसे सिंग्रा बायसा गथारदोंमोन नोंनिया लायना जाफाय नोंसोर ख आरायखौ ना साइकेलफोरनाव साइकेलफोरनाव थास' बिबारदो दिनै लास्ट जानोसै लोगोफोर दिनैनिफ्राय अमा बेदरदो थास' बिबारदो जाथ'ला तारमाने दिनै लास्ट गारिबो गैजा रोंला नालाय ना दे दा मानसिफोरा माथो खालामबावनो दानना हो बरियासे मोजां नायना दानना हर आरो इलाय मा दाम बिब'आलाय 80 150 जाया मालिकफोर किल' नैयो 200 ओइखो नैखि दानना हर इखि बरियासे बरिया दान ओइ मोजाङै दानना हर आरो थास' बिबारसो जानाय बाथ्राथ' ओइ इखो जाया आं मेजेमसो जायो नै थाव लाबबाय मा देलायखो थाव लाबबाय अमा बेदर लाबबाय होख्लायनोसै सेरसे लाबखादो जासिजोबगोन लोगोफोर गन्थंखै माने जागोन एकदम थास' बिबार दमा जायो गोबाव जाखाबायमोन दिनै होख्लायनानै मोनगोना मोनाखै उखैनायानो हाथारला दसं दासो बेदर होदो माला मोनजानो नागिरदो थास' बेदरा गोबाव जानांगौ मा थास' बेदर माबा थास' बिबारा 1.5 घन्टा 2 घन्टा जालांसै संनाया मानो गोबाव सङाबा सोखा जालायदो लागाव दि इमान गोबाव नेबाय थानाय आङो खुरै गलायबाय दोखो जाखागोन बिराद खमफैदो जा गोसो जानाङा दं थावल' खमना खायो गोखो जाया माथो जायो सेरसे लाबखादो लोगोफोर जासि जोबगोन जाबानो जाबाय जासिना मा खालामो नों जाया दै मस्त जाया नों गाखोबाय थायो थेवबोथ' होनदो ना होननाङा ओइदो जिमियाव बरिया जाबाय कारजि होदो टेस्टि कारजि होदो इनो लोगोफोर कारजि सेबना होनांगो होमबानिया मोनामा आरो बिसि जायो गोखैदो जायो जानाया कारजि माबाया आरो बिसि मोनामा मा लाबोदोलै गथ'फोरनि सुजि स्कुलनि अंगनाबादिनि सुजि मोनलाय जोंहाबो बोसोरसेयाव खेबसे होयो गथ' गैयैफोरनोबो आतसा लोमजानाय खर' सानायनिबो मुलि लाबोदो गथ' गैया होमबा गोदो गोदोबा मोनगोन आरो ओंखायनोथ' ना माबा हाला आं फुनिया गगा मोननाय खर' सानायनि मा बादावबासि माबाबो जानांगौ लोगोफोर नङा होमबा बरियासो नै लोगोफोर ओंखामखौ लानानै नेबाय दं बेदराव मोनफैथ'वाखै नै दाबोराव खाबाय आं लागाव बिबाय थायो नै खमनै मा सिनि होदो मा सिनियाव जालायो दाबोरावनो होखानायखौनो गुवार दाबोराव होबाय बेदरखौनो होथाराखै नामा एसे गुदुं हैद जाग्रो दा होबावगोन थैनाय दोखा गुदुंदो इखो माबाना ला फारदिखो मारा जानोखौबा गुदुं हागोयो बाय गुसु जाना जाहाबनांगोलै खद जाया गुसु जाना जागोन ना बाथोन जाना जाया लाबो जाब्रां होदो खिन्थु आं लाबो मोदोमलायनाय जानोखौबा मोदोमलायनाय बा
बेदरखौ मेजेम जाग्राबानो मेजेम गोजाद्रायो मोदोम दा फैगोन गाखोबाय थानाङा सैमा मावजियानो जाजोबलायबाय मोनामफ्रुनो सैमायाबो दै सैमा गाखोना मोजां जागोन मा बाथुनलिलाय ना मैया ना बोननाया बाबुआ ओंख्रि पियासजों माबाना हो खरजादो खिन्थु माया मानि दोनदो खर प्राइस होगोन नोङो आं खट संबावगौमोन नों मानो थान मोजांखौनो 1 घन्टासोआव संनो होआ ओमफ्राय जबनो नांगौ ओंख्रिखौ आं हाथारा बेदरबा लुगैनाया आंनि गैयाबासो मोजां संनो लुगैयो जबनो होआ मानो होआ मालाय खट जायो खट जादो ओमफ्राय मा खट जाबावनांगो थेबाबो बाराद्राय खट जाबानोथ' मोदोम ओंखारलाङो बारा जाफ्लाङो आरो मोजां संनो लुगैयो आं थास' बिबार आरो नारजिखौ नारजि जालायगोन दे मालाबा अमा मेजेमदो जानायाव थिगोनलाय जानाय मानसि दं ना माने थास' बिबार सिजोना जोबलायसिगोन नालाय नारजि जालायनांसिगोन जागोनलै मा निखौ खोनाबाय आखायाव मानदो अ लेथ्रा मोनखाङोला आङो गरमफोराव खुरनो गाखोबाय थारा बेदर लाबो बेदर जाग्रो बोरैबा जादों संलै आसोल हो लादो दे खिन्थु बेदरखौ ग्रोन ग्रोनैनो जाख'लायनायाखै एवदों लायबावगोनसो आङो हराव जानो दोन दै बिदि खालामनाङा जाखादो सैताना द' लोगोफोर जमा जाजाबलायाखै बुरजा लानो थाखाय आरो लायबावनो सोखादो हराव जानांगौ गेदेरा बहा दोङो लाखासोदो आरो एसे माबा लाबावनो जानो बेदरबा खिन्थु एकदम जानायाव आसोलखा आरो मानसिया ना हो बेदर माबा जायो जोङो नोंसो बेदर गैयाबा जायोबाबो इज्रि इज्रा एकदम हाब लेथ्राफोरलायना जादो बोरैबा एकदम जा हौवाया इदि हुवा मोनदो इखौनो रंजा मिथिबाय नायै बेदरै मोनजाबाय थानो हुवा मोनदो थाखा फैसा गैयाबाबो नङा होमबा लोगोफोर थाखा फैसा गैया जानांगौबा थेवबाबो ना बेदर जागासिनो जबनो रुज्रु मखंखार जागासिनो देसुं आरो एकदम इसोरनो नांगौ साख्रियाला हुवा नोंगोना साख्रियाला हुवासो मोननायबा हामगौमोन साख्रियाला हुवा मोननायबा दा ओरै होगौमोन ना साख्रियालाफोरा खेफ्रासो खेफ्रा खेफ्रि जायो जोंनिया ओइ मोनबाय ओइ जाबाय ओइ मोनबाय ओइ जाबाय उनखौलाय मानो नायबाय थानांगौ नङा होमबा लोगोफोर मोनदो जा काल क्या होगा किसको पता आज है जिंदगी ले लो मजा इ खोथाखौ नों मिथिना मिथिया मोननायावनो जाखानांगौ इखायनो मिथिबाय गाबोन मा जायो रावबो मिथिया बुजिबाय आं दा उदुनोसै दे उदुनोसै आं